BTC बिसायख'थिनि थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मीडिया पर्टेल आरो इउट्यूबनि गेजेरजों एप्सखौ बायदि खोथा बाथ्राजों मुं सुनो नागिरदों, नेगेटिभ फोसावदिं खालामदों। आथिखालाव बे बिसायख'थिनि सम खोन्दोआव आरो बे थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मीडियानि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों इउट्यूबनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदिसिना खोथा बाथ्राजों माने मुं सुनो नागिरनाय, नेगेटिभ अपप्रचार भुवा प्रचार प्रपागान्डा खालामनाय बे थासारिफोरखौ जों नुबाय थादों। BTR गोरोबथा आरो BTC गोरोबथा बे मोननै गोरोबथाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थेबो खालामदों। आरो गुबुन मोनसे बिथिंजों BTR जि सुक्ति आरो BTC सुक्ति बे मोननै सुक्तिखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंबावदों, BSC, BTC आरो BTR खौ बर' हारिया मोननो हादों। बर' रावखौ 8थि शेड्युलाव सोसननो हादों आरो बर' रावखौ आसामनि सरकारि लोगो राव हिसाबै गायसननो हादों। बेनि जारिमिनफोरखौ मोजाङै मिथिया लासेनो गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय, एबसुखौ मुं सुनाय, एबसुखौ सोंखारिनाय सुबुंजों एबसुआ कमप्रमाइज खालामनाय नङा। बयबो गावबा गावनि इमेज बिल्डिंनि थाखाय, गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय, एबसुनि मुं सुनाय, एबसुखौ सोरबा सोंखारिनाय बे मानसि बे व्यक्तिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों कुनु कारनाव जोङो माने कमप्रमाइज खालामा। एबसुआ ओरैबायदि मोनसे थासारियाव जोनोम जादों जाय थासारियाव हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय गोनांथार जादोंमोन। हारिनि स्वार्थ आरो हारिनि जेंनाखौ नोजोर बोनानैसो एबसुआ थांखि लाबोदों। सोरबाया दिनै एबसुखौ सोंखारिदों, मुं सुदों, रायदों। जोंहा बेनि सायाव दुखु मोननाय गैया होननानै बुंबावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिथां दिपेन बर'आ बुंबावदों, बिथांमोनहाबो मोजाङै साननाय हनाया मोजां। बिथांमोनहा गाव गावनि पपुलारिटिखौ बांहोनो थाखाय एबसुखौ सोंखारिनानै मुं सुनानै रायनानै पपुलारिटि लानो नागिरदोंब्ला बेनि रिएक्सनखौ एबसुआ होगोन। नाथाय जोङो हारियाव दाङाबाजि जानायखौ माब्लाबाबो लुबैया। जायफोर सुबुंफोरा BTR गोरोबथानि उनाव BTCनि मोनखानाय मोनथायखौ लांफिनजोब्बाय, जोंहा हा-हुनिबो मोनथाय गैला, मोन 10 डिपार्टमेन्टखौ लांफिनबाय, बेबायदि बुंनाया मुं सुनायनि अनगायै जेबो नङा। 2003 मायथाइनि BTC गोरोबथाया 2020 मायथाइनि BTR गोरोबथाजों जेबो बेले-बेजे जायाखै। 2003 मायथाइयाव 6 शेड्युलाव हाजोनि एरेन्जमेन्टखौ हायेनाव लाबोनानै BTAD दानाय जादोंमोन आरो बेयाव हानि सिमाया संकसनिफ्राय फासनयसिम जादोंमोन। 2020 मायथाइनि BTR गोरोबथायाव हानि सिमाया संकस फासनयनिफ्राय बारायनानै गहपुरसिम जादों होननानै बिथां दिपेन बर'आ बुंबावदों। आथिखालाव बे बिसायख'थिनि सम खोन्दोआव आरो बे थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मीडियानि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों इउट्यूबनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदिसिना खोथा बाथ्राजों माने मुं सुनो नागिरनाय, नेगेटिभ अपप्रचार भुवा प्रचार प्रपागान्डा खालामनाय बे थासारिफोरखौ जोङो नुबाय थादों। आरो गुबुन मोनसे बिथिंजों BTR जि सुक्ति आरो BTC सुक्ति बे मोननै सुक्तिखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ जों नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं स्पष्ट बुंनो नागिरो जे एबसुनि बैसोआ 52 बोसोर आरो बे एबसुआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै सानसुमा खुंगुर बैसुमुतियानिफ्राय लानानै बानेश्वर बसुमतारी, कनकेश्वर नार्जारिनिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादाव लिडारशिप होलांबाय आरो हारिनि स्वार्थ, जाति, जातीयताबाद, जाति चेतना आरो जाति खत्ताखौ लानानै एबसुआ आपोसहीन भाबै गोलाव समाव खामानि मावबोदों। एबसुनि जारिमिनखौ जाय मिथियो, एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनायखौ बिथांमोना अनार होयो। बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट आबेगखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों जेब्लाबो सुंथाबोदों, मदद होबोदों आरो जोंनि वेलविजार हिसाबै हाबा मावबोदों। आं बिथांमोननिसिम धन्यबाद बावो। किन्तु माखासे व्यक्ति, माखासे गोदान जोलैनि माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै एबसुनि बे जारिमिन 5000 शहीदनि बिनिमयाव जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोनबाय, BSC, BTC आरो BTR बर' रावखौ 8थि शेड्युलाव मोनबाय
आरो बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गायसननो हाबाय बर' कसारि काउन्सिल हिसाबै जों गायसननो हाबाय बे जारिमिनफोरखौ मिथियाजासेनो दिनै मडार्निटी आल्ट्रा मडार्न आरो जिखिनि माने दिनै गावखौनो माने जि मोनसे आथिखालनि जि थासारियाव बे डिजिटाइजेशननि जुगाव ग्लबेलाइजेशननि जुगाव बयबो गावबा गावनि इमेज बिल्डिंनि थाखाय गावबा गावनि पपुलारिटीनि थाखाय एबसुखौ रायनाय एबसुनि मुं सुनाय एबसुखौ सोरबा सोंखारिनाय बे मानसि बे व्यक्तिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों कुनु कारनाव जोङो माने कमप्रमाइज खालामा बे जिर' टलारेन्स आरो बिथांमोना बुजिना लानाय मोजां रावनिबो व्यक्तिनि नाम बुंनो नागिराखै एबसु नाय आफादा गोरलै आफाद नङा सहज आफाद नङा दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे थासारियाव जन्म जादों जाय थासारियाव हारिखौ सारभाइभ खालामनो थाखाय बिकल्प युथ फर्स बर' हारियाव गैयामोन आरो एबसुनि मोनफ्रोमबो डिसिसन आरो सिद्धान्तआनो टाइम टेस्टेड सम आरो थासारि हारिनि सार्थ आरो हारिनि क्राइसिसखौ नोजोर बोनानैसो एबसुआ डिसिसन लाबोदों सोरबाया दिनै जोंखौ सोंखारिदों मुं सुदों रायदों जोंहा बिनि सायाव दुखु मोननाय गैया किन्तु बिथांमोनाबो बिबिसना खालामनाया मोजां जे बिथांमोना गावखौ जाहिर खालामनो थाखाय सोरबा गोदान गोदान माने मानसिफोरा माने गावनि पपुलारिटीखौ बांनो थाखाय एबसु बायदि संगठनखौ सोंखारिनानै मुं सुनानै रायनानै पपुलारिटी लानो नागिरदोंबा बिनि माने जि रिएक्शन बे रिएक्शनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा होनो थाखाय जेब्लायबो रेडि किन्तु जोङो मालाबाबो हारियाव दाङाबाजि हारियाव जों बेबायदि आरो थासारिखौ जोङो मालाबाबो लुबैया बे खोथाफोरखौ जोङो बयबो बुजिलायनांगौ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो शान्ति डेमक्रेसि आरो नन भायलेन्टखौ जों बिसास खालामो आरो बे थासारिजोंनो जों हाबा मावगासिनो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जायफोर व्यक्तिफोरा दिनै बिटिआर एकर्डनि उनाव बिटिसिनि गोहोआ बिटिसिनि मोनखानाय जिखिनि अधिकारा माने लांफिनजोब्बाय गोमाजोब्बाय जोंहा हा हनिबो अधिकार गैला 16टा डिपार्टमेन्ट लांबाय जोंनि एपइन्टमेन्टखौबो लांबाय ओरै लांबाय बे मोनसे माने मेजर मोनसे प्रपागान्डा पलिटिकेल कार्ड आरो मेजर मोनसे भुवा अपप्रचार मुं सुनायनि बादै बेयो जेबो नङा बेयो कुनु कारनाव भित्ति गैया कागज लानानै खोथाखौ बुंबानो जाया 2003 सनाव जायफोरा सुक्ति खालामदों बे सुक्ति खालामग्रा बिथांमोना सुक्तिनि दफाखौ मोदोमै माने थै मोदोमै गासिबो हारिमुजों बिथांमोना मिथियो 2020 आव जाय सुक्ति खालामदों खालामग्राफ्रा मोजाङै मिथियो 93 आव जायफोरा सुक्ति खालामदों बे दैदेनगिरिफ्रा मोजाङै मिथियो बेखायनो 2003 नि एकर्डआ 2020 नि एकर्डजों कुनु माने बियो डाइल्युट जायाखै कुनु बिनि भित्तिया कुनु गड़बड़ जायाखै खोथाया जाहैबाय 2003 आव फार्स्ट जोङो 6 शिड्यूल हाजोनि एरेन्जमेन्टखौ हायेनाव लाबोनानै एमेन्डेड बिटिसि माने 6 शिड्यूल हिसाबै एरियाखौ बिटिएडि नाम होनानै दानाय जादों आरो बेयाव सीमाया संकसनिफ्राय 5-2 2020 नि एकर्डआव सीमाया संकसनिफ्राय 5-2 निफ्राय बारायनानै गहपुरसिम 60 खान गामि सोनायनि गेजेरजों 41,000 भटारा दिनै धनस्री रौता आरो हरिसिंगा समस्तियाव भट होगोन आरो बेयाव गामि सोबावनांगौ आरोबाव दंबावो बे मात्र बिगिनिंल' जोंनि जिल्लाया 2003 आव मोनब्रैमोन उदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझार 2020 नि एकर्डनि उनाव जोंनि जिल्लाया मोनबा जाबाय दा तामुलपुर जिल्लाजों मोनदेरबाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ गोदान जिल्ला 19 समाव बेखौ रिअर्गेनाइज खालामनाय जागोन दानाय जागोन